खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दायो आङो मोनसे जायगायाव दंफैयो। बे जायगाया ओरैबायदि समायना। बे जायगायाव आङो सासे बर' इउटुबार लोगो हमफैहांदों। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ सोरखौ लोगो हमनायदों। आं दा देरहासा इस्लारिखौ लोगो हमफैहांदों। थांगासिनो दं आरोना, माने नै हाजोखौ नुदों जानांगौ। बे हाजोआवनो दङ देरहासा इस्लारिया। नै गासिबो सोरगिदिं हाजोआनो हाजो गोजा, हाजो आरो बिल्डिं गोजा नायबानो जाबाय। नै आं दा बे जायगायावनो दंफैयो। बे जायगानि मुङानो जाहैबाय आइएसबिटि गार'गुलि, ओमफ्राय बर' बस्ति। बेखिनिया हाजो आरोना, मोनसेल जायगा नङा। ओमफ्राय आं नोंथांमोननि जायगाखौ देखायनि, नायबाय थाबानो जाबाय। नायदो नै हाजोखौ। माबायदि समायना नायबानो जाबाय। नै जोबोर समायना। नैखिजा ओरै थुङा फुगासिनो दङ, माबा सावदों बेहाय। ओमफ्राय नैखिजा नै खामानि मावगासिनोबो दङ। नैबे खामानि मावगासिनो दं मिस्ट्रिफोरा। ओमफ्राय नैखिजा हाजो, नै सोरगिदिं हाजोआनो हाजो। केमेराबा मोजांबाथाय मोजां नुगौमोन। आंना केमेराबो नङा नालाय, आंना मबाइलनि केमेरासो, बेखायनो बारा मोजां नुनाय नङा। नैखिजा ओरै सान्दुं, नै आरो नैखिजा हाजो। ओमफ्राय नैखिजा ओरै थांगासिनो दं। नै बे लामाजों थांनांगोन आं दा, बेखिजानो लोगो हमहैगोन। जोबोर मोजां जायगा, जायगायाबो समायना। फैनानै फ्रेस स्रां स्रां मोन्दों आरोना बेहाय फैनानै। नै बेजों मानखोलांगासिनो दं दा। नै औवाबो दं। हाजोआनोसै आरोना। बेबायदिनो नैखिजा फट' खेबगासिनो दं। बेबायदिनो लामा लामा फट' खेबो। आंना माथो ब्रेक हमलायनांसिगोनलाय। नैखिजा दला फैलायबाय। नै बिदियाव ब्रेक हमनांगौ, नङाबाथाय गोलैलांनोबो हागौ। नायबानो जाबाय न'फोरा माबायदि। बेबायदि समायना जायगा नुब्लाथाय आंनि गोसोआ स्रां स्रां मोनो। आंनि गोसोआ स्रां स्रां मोनो। मा सल जाखोलै? नै जायगायाव मोनफैबाय। थ' लाखाबाय आं। नै आंखौ नेनानै गोबावथार खालामबाय। नै थ' मा खबर? खबराथ' बहुद बरियालै। माने गिदिङै गुवाहाटियाव सफैबाय आरो। दा नोंथांखौबो लोगो मोनफैना बिराद माने गोसोआव बुंनानै फोजोबनो हाया आरो बेबायदि खुसि मोनदों। मोनायाव फैदोंबा? औ मोनायाव। मोनायाव बहुद काहानि दङ आरो बेखौ खोन्थाजोबोबा बिराद गोलाव जागोन। 1 घन्टासो जागोन भिडिअ'आ दा। ओमफ्राय खबर सबर मोजां ना? आंना खबरा बिदिनोसै गेजेरावनो। ओमफ्राय नै सोरखौ लोगो मोनखांथां नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय दा दहायथ' मिथिखाबाय, दहाय होनखाबाय माबोरै जादों माबोरै मानाय। मैया मोनायाव सफैदोंमोन बिथांमोना। ओमफ्राय
मोनायाव 3टासोआव सफैदों ना हर गेजेरनि 3टासोआव सफैदों ओमफ्राय नै दिनै बेलासिनि 3टासोआव जों लोगो मोनबाय मथा मथि गोजौ हाजोआव लोगो मोनबाय आरो नाय हाजोखौ नायबा जों नै हाजो अन्थाइ गेजेरावसो लोगो मोनबावबाय बिबार गुवाहाटीनिसो दङ गुवाहाटीनिसो गंगार माबायाव गार' हाजोनि माबा मा नाम मोनलाय जायगानि गार'गुलि हाजो सिगाङाव माने बे जायगायाव गार' गोजामोन गार'फोरनि मोनसे रायजो जानायनि हिस्ट्रि दंमोन जाहैबाय बेयाव बेनिखायनो नामाबो बेनो थाबाय दा जोबोद मोजां मोनदों नोंथांखौ लोगो मोननानै आरो लाइफआव फार्स्ट टाइम लोगो मोननाया माबानो होदो आंनि बे सेकेन्ड चेनेल ब्लग चेनेलखौबो बिथांनि सेकेन्ड चेनेल ब्लगखौहाय साबस्क्राइब खालामना होयोबानो जाबाय आरो आंनि फलोवार्सफोर जुदि सोरबाफोर नायदोंब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो नोंथांमोना बिथांनि लिंकखौ मोननो हागोन बिथांनिखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय हाजार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिथाङा जोबोर खस्थ' खालामगासिनो दं नै दासो गहपुरनिफ्राय मैयासो मोनफैदों गहपुरनिफ्राय गुवाहाटि ओमफ्राय दा नै आंजों लोगो मोनबाय आरो दा गुवाहाटियावबो माखासे खामानि दंबावो ओमफ्राय बेखौ मावनानैसो बिथाङा थांसिगोन चिरां डिस्ट्रिक्टआव गावनि न'आव गोबां गोबाव जाबाय आरोना बिथाङा माखासे खामानि मावगासिनो दं बर' हारिनि खामानि मावदों मथा मथि मास मोनसे बारलांबाय ना मास मोनसे बारलांबाय होमबा लोगोफोर माने बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ थेंक इउ गोजोन्थों बेखिनिसिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि